बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि खन्थाइनि मुङानो जादों निखावरि। गोथै बारियाव जोंनाय ब्लाव ब्लाव अराबो आय' सिगिनो हायाखै। दैज्लांनि थिं थिं सान्दुंनि दुंग्लाबनायाबो फावसयहोनो हायाखै। गोजां बोथोरनि गुसु निहोरनि खुवायाबो सन्थ्र होनो हायाखै। बैसागनि बार मोदायाबो सिमब्रेनानै गालांनो हायाखै। सान्दुं अखा खैदां खैफोदखौ नेवसिनानै उदैनि बोथिसे ओंखाम बुथुमनायाव हनै निखावरिया फासयनानै थायाखै। मोदै थैया जेब्लाबो बिसोरनि गोलोमदै जानांदों, थेवबो बिसोरो मेंग्लियाखै। नाथाय थाफावसि खर' गिदिर उदै बेलदांफोरनि राबन बायदि खुगा ब्लां सिनानै मनग्लाबनायावसो आय' बिसोर खाफाल हमनांदों। नखरनि रानस्राव गुस्थिखौ नायनांदों। दुखु हांमा आरो आंखालनि रोहो रोहो खामग्लिनाय अरगेंआ आय' हनै बिखाखौ सेवहांगार खालामदों। गोजोन्थों।